बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावबाय। बे समाव दिनै सानजा गफुर दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावहाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोनाव दिनै सोलोंथाइ सांग्रांथि मेल खुंलांबाय। बे जाबाय दैमालु बर' गोजौ फरायसालि लोगोसे UN एकाडेमि फरायसालि बिनि गंनै फरायसालिनि फरायसाफोरनि सायाव क्लास 9 and 10 दा बावहाय थारैनो बे मोनसे बरायथाव प्रग्राम जादों एबा जथुमा जादों जों बेखौ साननांगोन। मानोना गोलाव लकडाउन पिरियड जिथु जाबाय बे लकडाउन पिरियडआवहाय फरायसा आरो फोरोंगिरि आरो बिमा बिफा बिनि जिथुनिखि कअर्डिनेसन जिथुनिखि सोमोन्दो बे सोमोन्दोआ टटेलि मोनसे गेपआव दङमोन। दा नैबे जथुमानि गेजेरजों जिहेथु मोनसे जिनिसखौ जोङो मिजिंथिनो हायो जे फरायसाफ्रा गोबाव सम बिजाबजों सोमोन्दो गैयै जानानै दङमोन, फोरोंगिरिजों रायज्लायनो मोनाखैमोन, लोगोसे बिमा बिफायाबो गावनि गथ'नि सोमोन्दै फोरोंगिरिजों सोंनो आरो रायज्लायनायनि जिथु खाबु बे खाबुखौ गोमानांदोंमोन। नाथाय नैबे जथुमानि गेजेरजों जों बेखौनो नुनो मोनबाय जे थारैनो मोनसे बरायथाव जथुमा होननानै जों बुंनांगोन। मानोना दिनै आसाम सरकारा जिबायदि मोनसे रिभाइस सिलेबास होदों जे 30% माने चेप्टारफोरखौ मिनिमाइज खालामनानै जिथु गोदान जिथुनिखि रिभाइस सिलेबास इन भिउ अफ COVID-19 बेखौ होदों। दा नैबेखौ सोमोन्दो लाखिनानै फरायसाफोरखौ फैगौ समाव जों बोरै खामानि मावनो, बोरै फरायनो आरो जोङो माबायदि थांनो आरो जिथु गोलाव सम जोंहा टाइमा गेप जाबाय बे गेपिं समखौ बारनायनि उनाव फैगौ जिथुनिखि मोनसे मास मोननै मोनथाम बा मोनब्रै जिथु पेरियड बे पेरियडआव जोंनि सेप्टारफोरखौ साबजेक्ट वाइसआव बोरै फोजोबनो मा राहा बे राहाफोरनि सोमोन्दै जोङो बेवहाय गुवारै सावरायनाय जादों। लोगोसे बेवहाय खावलायनाय जादों दिथागिरि बिथांमोनखौबो जे फैगौ समाव गावनि गथ'खौ जौगानायनि थाखाय आरो फैगौ समाव जाहाथे गावनि गथ'खौ मोजां गथ' हिसाबै दाफुंनायनि थाखाय जिथु कअर्डिनेसन विथ द टिचार फोरोंगिरिजों जिथु सोमोन्दो लाखिनाय नैबे सोमोन्दो लाखिनायखौ जाहाथे रेपिडलि बिथांमोना खालामो बिनि थाखाय खावलायलायनाय जादों बेवहाय। आरो फरायसा बिथांमोनखौबो बुंनाय जादों जे कनसार्नलि डेडिकेटिभलि बिथांमोना फैगौ समाव जिबायदि खामानि मावनांगोन बे खामानि मावनांगौआ प्रिभियास जिथुनिखि सोलोंथाइ बोसोर बे बोसोरनिख्रुइ आलादासिनै जागोन। मानोना जोंहा खम समनि गेजेराव मोनसे खामानिखौ मावनो थाङोब्ला थारैनो बेवहाय जोङो माखासे राहा लामाफोर जों दिहुननांगोन। बेवहाय खावलायनाय जादों जे फोरोंगिरि फरायसा आरो बिमा बिफानि गेजेराव फुल क'पारेसन एबा क'अर्डिनेसन सोमोन्दो लाखिलायनायनि गेजेराव फैगौ समाव जाहाथे मेट्रिक आनजादखौ गथ'फ्रा मोजाङै मोजां उथ्रिनानै जाहाथे मोजां फरायसा हिसाबै जायगानि आरो फोरोंगिरिनि आरो बिमा बिफानि मान सन्मानखौ लाखिनो हागोन आरो उननि समफ्राव गावखौ सासे सुबुंधोन हिसाबै दानायनि जिथु लामा बे लामाखौबो लानो हागोन बेखौ मिजिंथिनो हायो आरो आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय।